खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियार बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि रादाब नोंथांमोननि गेजेराव लाबोदों बे समाव राज्य सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारिया हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया दोलोनि आफादगिरि बे दोलोनि आफादगिरि जाना बिथाङा बेरेखा दोलोनि रल बा बेरेखा दोलोनि जे आखुथाय बे आखुथायखौ बिथाङा फालिनो हायाखै बिथाङा बे समाव आइन बेरेखायै थामहिनबा बिथाङा जिखिनि बिटिसि एसेम्बलि जायो बा बिटिसि रां बावजा जायो बेयाव खनसेबो बिथाङा बाहागो लायाखै आरो बिथाङा बे समाव अहंकारि भाबै बिथाङा थाबाय दं होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बेरेखा दोलोनि बा बेरेखा हान्जानि जे रल बे रलखौ बिथाङा लानो हायाखै आरो बिथाङा लानो रोंनायबो नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि काउन्सिलाव बिथाङा बिरोधी दलनि दैदेनगिरि नाथाय बिथाङा दिनैसिमबो बिटिसि काउन्सिलाव जेला एसेम्बलि जिरायो सानसेबो नुजाहैयाखै थ' बिनिफ्रायनो जों बुजियो बिथाङा बिरोधीनि जे माने बिरोधीनि दोलोनि जे मोनसे दायित्व बेखौबो लानोबो रोङा लायाखैबो अहंकारि भाबै बिथाङा सोलिबोबाय थानाय रोनगोरा नार्जारिया गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों रोनगोरा नार्जारिया बे समाव हाग्रामा महिलारिखौ गोख्रों बाथ्राजों बिथाङा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंदों बे समाव हाग्रामा महिलारिया जाखिनि बेरेखा दोलोनि जे बिबान बे बिबानखौ बिथाङा फालिनो रोङाखै आरो बिथाङा रोंनायबो नङा होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बेरेखा दोलो हिसाबै सरकारा मावैखौ बिथाङा मोजां समालोचना खालामनानै बा मोजां बाथ्रा बुंथिनानै मावैखौ आसि दिन्थिनानै रोखायै बाथ्रा बुंनांगौ नाथाय बिथाङा बेनि अनगायै बायजोआव थानानै आयेन बेरेखा बाथ्रा बुंनाय हारि माहारिनि गेजेराव मोनसे असान्ति परिबेस खालामनो थाखायसो नाजादों होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया रायजो राजाफ्रा स्पष्ट नुबाय बे बिरोधियाव थानानै मोनसे माने सरकारखौ मोजां समालोचना खालामनानै सरकारनि खामानिखौ मदद होनो बिथाङा रोंनायबो नङा खालि बे अहंकारि भाबै दिनै सरकारनि बाहेरायाव थानानै बायदिसिना बांसावबाय थादों दावराव दावसि खालामनो थाखाय नाजाबाय थादों बे बाथ्राखौ बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिबाय गतिके एइबार बिपिएफखौ रायजो राजाफ्रा जिर' खालामनानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि इन्डियानि बिजाथि जयन्त बसुमतारिखौ 100% देरहाहोनांगौनि थाखाय बयबो समायखिरा लाबाय आरो बेनो जानो थांगासिनो दं क'क्राझाराव लकसभा आरो दरं उदालगुरियाव बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया बेरेखा दोलोआनो गैया होननानै बुंदों बिथाङा जेराव रावजोंबो कन्टेस्ट बा रावजोंबो बेफोरबायदि जुजिलायनाय जानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों बिथां रोनगोरा नार्जारिया बिथाङा बुंबावदों बे समाव बेरेखा दोलोनि हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बे समाव बेरेखा दोलोनि रल लानो बिथाङा हायाखै मानोना एसेम्बलियाव बिथाङा बाहागो लानांगौमोन नाथाय बाहागो लायाखै बिथाङा बाथ्रा बुंनांगौमोन बिथाङा सरकार सालायनाय बा सरकार सालायगिरि बिथांमोननि सायाव बिथाङा बुंनांगौमोन बाथ्रा बुंनांगौमोन रायजोनि जाना बुंनांगौमोन नाथाय बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुङालासिनो बिथाङा एसेम्बलियाव बाहागो लायालासिनो जे गावनि जे रल बेरेखा दोलोनि जे रल बे रलखौ बिथाङा लानो हायाखै होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंदों क'क्राझार लकसभायाव जयन्त बसुमतारि थामहिनबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिया गोबां बिबांनि भट लानानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंदों आरो गुबुन फारसेजों दरं उदालगुरियाव एनडिएनि बिजाथि बिथां दिलीप शइकियाबो गोबां बिबांनि भट लानानै देरहासार जागोन बाथ्राखौ बुंथिदों बिथां रोनगोरा नार्जारिया बिरोधी होननाय गैला जानि खुनु बिरोधीनि मानसिफोरखौ खामानि मावनाय नुवाखै बिथांमोना माने बिरोधीनिफ्राय मोनसे इलेक्सन गेलेनाय खुनु दौबो नुवाखै खालि जोङो माने इउपिपिएल बिजेपि आरो एजिपिनि बिजाथि दिलीप शइकियानि थाखाय बयबो सांग्रां जानानै दिनै ओंखारबोदों आरो बेहाय मोनसे जोंथि अलंबार बायदि मोनसे थासारिखौ जों नुदों नाथाय बिरोधीनि जे मोनसे राजनिति बेखौ जों मोलेले नुनो मोन्दों थ' गतिके फैबाय थानाय समावहाय जोंनि बे दरं उदालगुरि जे समस्ति बेवहाय जोंनि एनडिएनि बिजाथि दिलीप शइकिया देरहागोन बे बाथ्राया रोखा जाबाय क'क्राझार लकसभानि थाखाय जोंनि एनडिएनि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारि बिथाङा दिनै नमिनेसन साबमिट खालामनाय जाबाय
बे हाबाफारियावबो जोंनि भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि JP नाड्डा बिथाङा बाहागो लादों आरो बिथांनि बाहागो लानायाव हाजार हाजार मानसिफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों आरो बयबो ज' ओंखारबोनानै जयन्त बसुमतारीखौ देरहानायनि थाखाय जों दिनै समायखेरा लादों गतिके खोब मोजां थासारि आरो क'क्राझाराव खोब साबसिनबाव क'क्राझाराव साबसिनबाव आरो क'क्राझाराव दिनै BPFआ मोनसे बिरोधी हान्जा हिसाबै दंबाय थायो खिन्थु बिरोधी हान्जा हिसाबै बिथांमोना जेबो मावनो हायाखै नोंथांमोना साननानै नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा BTC काउन्सिलाव बिथाङा बिरोधी दलनि दैदेनगिरि नाथाय बिथाङा दिनैसिमबो BTC काउन्सिलाव जेला एसेम्बलि जिरायबाय सानसेबो नुजाहैयाखै थ' बिनिफ्रायनो जों बुजियो बिथाङा बिरोधीनि जे माने बिरोधीनि दोलोनि जे मोनसे दायित्व बेखौबो लानोबो रोङा लायाखैबो अहंकारि भाबै बिथाङा सोलिबोबाय थानाय जादों थ' गतिके रायजो राजाफ्रा स्पस्ट नुबाय बे बिरोधियाव थानानै मोनसे माने सरकारखौ मोजां समालोचना खालामनानै सरकारनि खामानिखौ मदद होनो बिथाङा रोंनायबो नङा खालि बे अहंकारि भाबै दिनै सरकारनि बाहेरायाव थानानै बायदिसिना बांसावबाय थादों दावराव दावसि खालामनो थाखाय नाजाबाय थादों बे बाथ्राखौ BTC ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिबाय गतिके एइबार BPFखौ रायजो राजाफ्रा जिर' खालामनानै जोंनि UPPLनि बिजाथि इन्डिजिनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ 100% देरहाहोनांगौनि थाखाय बयबो समायखेरा लाबाय आरो बेनो जानो थांगासिनो दं लोकसभा बिसायख'थियाव गभर्नमेन्टनि हिसाबै बिसायख'थि रादाय हिसाबै मा रायजो राजा बिसायख'थिनि मुङै नाम्बार 1 खोथाया जाबाय मा जोंनि गेजेराव सान्थि फैबाय जों बेखौ गोजोनै लाखिनांगोन बेनि थाखाय जोंनि सरकारा मावबाय थादों नैथियाव जाबाय जौगानाय बयबो जाथि जनगोष्ठीखौ जयै फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायानो जोंनि उद्देश्य जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि दंग' बान्दोनि बाथ्रा गोरिबफोरनि आसनिनि बाथ्रा दिनै बायदि आसनि लानानै दिनै गोरिबफोरखौ जौगाहोनो थाखाय रांखान्थि भाबै जौगाहोनो थाखाय दिनै आसनि लाबाय थादों दिनै न' होनाय जादों अरुण'दय होनाय जादों दिनैहाय रेशन कार्ड होनाय जादों आयुष्मान कार्ड होनाय जादों स्कुलाव दिनै फ्रि एडमिसन मोनो दिनैहाय स्कुलाव माने इउनिफर्म फ्रि मोननाय जायो सानसुनि आदार मोनजानाय जायो दिनै बायदिसिना दिनै माने खेथियकफोरनि थाखाय दिनैहाय PM किसान होनाय जादों थ' फारफ्रोमबो बिथिङाव फारसेथिं आरोबाव नोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोंनि आइजोफोरनो लाख कोटि बायदों मोनसे स्किम होनाय जादों जोंनि माने BTCनिफ्राय 25,000 अलरेडि राननानै होनाय जाबाय दा जोंनि आइजो माहारिखौ जौगाहोनाय जोंनि फरायसाफोरखौ फोरोंनायाव जों राफोद खालामनो थाखाय जोंनि माने आबादारि बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि बाथ्रायानो जोंनि एजेन्डा आरो बयनिबो खुगायाव बेनो दङ दिनैहाय जे BTC ओनसोलावहाय जोङो जौगानायखौ नांगौ आरो जौगानाया एकमात्र जागोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खार गामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासनोग्राफी केजुवेलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्कोपी सार्जारि NICU एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30jun@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে এক্স-ৰে ছ'নোগ্ৰাফি এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক
ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম